जोबबाय दायो जोङो थाइगिरानो फैदों दिनै काति फोरबो जोङो मोनाबिलि समाव आलारि बाथि सावो माइ फोथाराव लोगोसे बारियाव लामायाव मोसौ गुलियाव बेबायदि जोङो आलारि बाथि सावो बेनिखायनो जोङो दा थाइगिर नागिरफैदों जों हानोसै दानिया आंजों लोगोसे नायलांबाय थादो हाननायखौ थुगोन फिसाथारनै थाइगिरा मोनबाय ओइ दांथाबायसो हानदो ओइ थाइनै मोनबायलै जागोन बारा बुरजा नाङा जोंनो